दिनैनि खन्थाइनि मुं गोसोआव मानिबा दाहा। खन्थाइखौ लिरदों अनजालि स्वर्गियारिया। खन्थाइखौ आवरायगोन अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोआव मानिबा दाहा। दाबो बावाखै आयै नों होनाय दाहानि अरगेंखौ गोरबो बिखायाव लानानै। नोंनि मिजिंसिम जिउनि मोनफ्रोमबो समखौनो हगाराजासे आगान सुरदोंमोन आं मेंनाय बानाय गैयाजासे। सुखु दुखुजों बुंफबनानैब्लाबो आयै नोंथ' जोबोर खस्थ'नि गेजेरजोंबो जिउ मोनसेखौ समजों बाबेन होगासिनो दंना। जोबनो गैयै खैफोदनि गेजेरजों आगान सुरबाय नों आयै गोरोबफ्ले होना। मालायनाव बिबाय बिबाय उदै थाइसेखौ सुफुंगासिनो नों आयै। गोसोआ सायराब मोनखाङो आयै नोंखौ बिब्दि नुयोब्ला। गोथौ मेगन थाइनैनिफ्राय स्राम स्राम ओंखारबोयो मोदै। साग्लोबनाय खोमसि जोमै गोसो गोरबोखौ लानानै। मिजिं बायफ्लेनाय मोदैनि दाहारखौ लानानै। ओंथि गैयि जिउजों नाजाथाबगोन आं आयै सानसे नोंनि जिउ सोरां होनो।